जे बिथांखौ फोथांनायनि गुबै दायित्वआ जे बिथाङा उन्दै सासे फिसाजो उन्दै खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि सानजारि नोगोर हालामाव मोनसे रिजार्भ खाथियाव न'खर एबा संसार जाबाय थानाय न'खर जे सुबुंनि सासे फिसाजोआ गुबुनजों जुलि जाखांनायनि उनाव हौवानि न'आव गोबाव सम बिथाङा बेरामजों गोलैना थानानै दा बिथाङा गावनि थांना थानायनि जिउजों जिहेथु जुजिबाय थानाय जिहेतु बिथांनि 2 बोसोर जिहेतु बेरामाव गोलैबाय थानाय बे बेरामाव गोलैबाय थानाय सुबुंखौ जाय न'खरा जिहेतु बिथांखौ फोथांनो थाखाय बिथांनि बेमारखौ मोजां खालामनो थाखाय नाजायै दिनै बिथाङा राहा गोथेबाय। बे राहा गोथेनायनि थाखायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां भिडिअ लानानै फैदों। जों सुबुं हिसाबै सुबुंखौ सहाय खालामनाय बे जोंनियाव गोदोनिफ्राय दङ आरो दाबो दङ। बेखौ फोथांना लाखिनो थाखायनो दिनै अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि गेजेरजों गासैबो नायगिरि लोगो नोंथांमोन आरो सुबुंखौ अनफावरि नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे दुखु गोनां भिडिअखौ लाबोबाय आरो लाबोनायनि गेजेरजों नोंथांमोनाव आंनिफ्रायबो आखाइ फोलावनानै नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइ बिनाय भिडिअखौ बानायनो गोनां जादों। थारैनो जाय 21 बोसोर बैसोनि उन्दै लाइमोन होननांगोन बिथाङा जितु 2 बोसोरनि सिगां जुलि जादोंमोन। जुलि जाखांनायनि उनाव बेमाराव गोलैनानै बिथाङा दा गावनि जिउजों जुजिनो गोनां जादों। थारैनो बिथांमोना जि न'खर बे न'फोरखौ नुनानै नोंथांमोना बयबो मिथिखादों जानो हागौ बिथांमोनहा गिदिर मेडिकेलाव आरो गोबां रां थानाय न'खर नंखाया। बिनिखायनो बिथांमोना बे अबस्थायाव बेबायदि न'खराव जिउ खांनानै दङ। थारैनो बिथांनि सुखु एबा दुखुखौ सोरबा अनसायग्रा दङब्ला बिथांनि जिउखौ सोरबा सहाय खालामग्रा दङब्ला थारैनो जोंनि भिडिअनि गेजेरजों बा नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेराव आङो नोंथांमोननो बिथांनि जितु सहाय खालामनो जाय बिथांमोना सहाय खालामसुला बिथांमोनना जितु एकाउन्ट नम्बराव बिथांनि न'खरनि जाय एकाउन्ट नम्बर जाय बेमारि बिथांनि बिफानि एकाउन्ट नम्बरखौनो नोंथांमोननो होनाय जागोन आरो बे एकाउन्ट नम्बरखौ नोंथांमोननो आङो फारि खिन्थाना होनो सानदों। आरो थारैनो जाय न'खरनि जाय सुबुङा बेमार जादों बे बेमारि सुबुंखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बिथाङा थारैनो मा अबस्थायाव दङ। थारैनो बे समाव जों बिथांमोननि न'खर आरो जाय बिनानावा गोबां लोमजानानै दङ बे बिनानावनि माखासे थासारि बिथांनि देहाखौ जोङो दिन्थिनो नागिरदों। थारैनो बे अबस्थायाव बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोलैसोनानै दङ। बिथाङा सासे उन्दै लाइमोन। बिथाङा दा बे समाव रायलायनोबो हाला आरो बिथाङा बेनो जे बिथांखौ फोथांनायनि गुबै दायित्वआ जे बिथाङा उन्दै सासे फिसाजो दङ। बे फिसाजोनि थाखायनो बिथाङा थांना थानायनि गोनांथि जोंनि गेजेराव। बेनिखायनो बिथांखौ सहाय खालामनाय एबा मदद खालामनाया जोंनि आखायाव। थारैनो गासै नायगिरि बिथांमोना हायोब्ला बिथांखौ मदद खालाम आरो बिथांनि न'खरनि सुबुंजों जोङो रायलायनो नाजागोन। बिथाङा जोबोद दुरबल जि देहाखौ नायनानै मिथियो बिथाङा जेबो बोलो गैया। थारैनो उन्दै बिथाङा देहाया नोरजिया जालांबाय। बे समाव जोङो बिथांनि न'खरनि सुबुंजों रायलायगोन। न'खरनि सुबुङा बबाव थांखो बिमाजों जों रायलायगोन। जिहेतु फिसाजोनि दुखुखौ बिमाया हयथ' दा सहायनांबाय थादों। ओरै फैदो मा गामि बे गामिया? खैरोगुरि आरो बिसि खैरोगुरि। ओमफ्राय बे नानि नामा मा नाम? मनिका बसुमतारी। ओरैनो बेसे बोसोरनिफ्राय बे लोमजानानै दं? बोसोरनिफ्राय लोमजानाय माने बै फिसौखौ मोननानै फिसौआ मास मोनबा जाबायमोन। ओमफ्रायनो बिदिनो लोमजानाय उदै सानाय जालु जाला जाना जोंबो बिदिनो मेडिकेल फिसायाव लांनायावनो ओमफ्राय आरो बारासो बारा जाबाय जानाय बेलायाव बिदिनो डिब्रुगड़आव लांबाय जोङो। डिब्रुगड़आव लांनायावसो बेमारखौ हमजोबनो हाबाय। हमनो हानाय बेलायाव थाखा फैसाया बिदिनो जोबथानाय बेलायाव ओमफ्राय लाबोलायबाय। बिनिफ्राय लाबो जों सानथाम थानाय जादों आरो इयो प्राइभेटआव। नै दासो एबारसो लांदोंमोन ना दाख्लैसो? ओहो खेबनै जाबाय। ओमफ्राय दा जितु जों मिथिखाबाय बिथाङा दा जि अबस्था थारैनो बेहा सिखारनो हाया हारसिङै जानोबो हाया। दौनांगोनसो जिबायदि अबस्था। ओरैनो बेमारखौथ' मिथिबाय मा बेमार? बेमारा टिभि आरो गल ब्लाडारा बिदि बुनानै ओमफ्राय उदैयाव दै जमा जाबाय आरो लिभाराबो एसे गाज्रि जाबाय होननाय खोनादों। बिदिनो जाबाय। मोनबायानो जाहैबाय आरो दा जोङो खोनाखाबाय बिथांमोननि जि अबस्था। थारैनो आंनि खुगाजोंनो बुंखाबाय बिथांनो सहाय नांगौ, बिथांखौ मदद खालामनांगौ। थारैनो आंनि नायगिरि भिउवार्स बिथांमोननाव
सोरबा जुदि अनसुंथाइ एबा अनसुंथाइ होनो गोसो दंब्ला बिथांनि न'खराव नोंथांमोना गोसोबायदि अनसुंथाइ होनानै बिथांखौ मदद खालामजागोन। बेखिनिखौ नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों